गसाइगाव ओनसोलनि थाखाय मोजां खौरां। सानाय सुनाय जेरै सिनस्रि सानाय, गोदोना सानाय, बेगें जरा सानाय बायदि बायदि सानाय सुनायफोरनि थाखाय नानानै फाहामथाय होनायनि मिरु बड'लेण्ड थेरापि सेन्टारखौ गसाइगाव सानजा बास स्टेन्डनि साखाथियाव बेखेवदों। फाहामगिरि महरै थुब्लाव ब्रह्म बिथाङा फाहामथाय होगासिनो। क'क्राझार दतमानि उनाव दिनै गसाइगावआव गोदानै बेखेवदों बड'लेण्ड थेरापि सेन्टारखौ। गोबाव समनिफ्रायनो सानाय सुनायजों बोलि जाबोनांनाय सुबुंफोरा गसाइगाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थांनानै एसेल' बेसेनावनो फाहामथाय लानो हागोन। बड'लेण्ड थेरापि सेन्टार एबा बिनि फाहामथायनि सोमोन्दै मोजाङै मिथिनो 9974030738 मबाइल नम्बराव खौरां लानो हागोन। अबस्से नैबे बड'लेण्ड थेरापिक सेन्टारखौ अपेनिं खालामनाय लोगो लोगो आङो बाहायबो दिनै फार्स्ट प्रथम पेसेन्ट हिसाबै आं ट्रिटमेन्ट लाबाय। दिनै दासो ट्रिटमेन्ट खालामखांनायनि गेजेरजों आङो आंनि जइन्ट पेन हथात आथिंनि जइन्ट एंगेलखौ माने आगोलावहाय आङो फ्रि हिसाबै मुक्त मोनामोन, मुभ खालामनो हायामोन। दिनै आङो नैबे सेन्टाराव फैनानै आं फार्स्ट पेसेन्ट हिसाबै ट्रिटमेन्ट खालामनायनि गेजेरजों आङो सेकेन्डनि मुहुर्तआवनो आङो रिलिफ मोनबाय। जानजि सानायनि प्रब्लेम दङ। दा बे जानजि सानायखौनो माने बेवहाय न' खाथियाव खुलिनायखाय बेखौनो माने नाजानो फैदोंमोन आं। दा नाजानाया माबायदि मोनदों? नाजानानै एसे मोजां मोनदों आरोखि। मथा मथि खम समायनि बिथोरावनो नानायाव एसे मोजां मोनजेनबाय। हयथ' खेबनै खेबथामजों हयथ' मोजां जालांगोन बायदि एसे आसा खालामदों आरोखि आं। एसे माने गोबाव समनिफ्रायनो सानायमोन बेबो सानायालाय। बोसोरबा 6 बोसोरसो जाबाय जानजि सानाया। दा एसे नानायावनो आं एसे मोजां प्रमानखौ मोनदों आरो। बे हालामाव जेसेबांनाखि बेबायदि सानाय सुनायजों भुगिना खावलायहरनो लुबैयो नामा? आं बेखौनो खावलायगोन, माने आङो गोबां समनिफ्रायनो भुगिनानै दङ। गुबुन गुबुन मुलि बाहायदोंब्लाबो, आयुर्वेदिक माबा माबि बाहायदोंब्लाबो, एल'पेथिक बाहायदोंब्लाबो बेबायदि माने हामनायखौ आङो इन्सटेन्ट सलुसनखौ नुवाखै आरोखि। खिन्थु दिनै आङो बेवहाय एसे सम नाजानायावनो एसे मोजां मोनदों आरोखि। गसाइगावआवहाय बड'लेण्ड थेरापि सेन्टार खुलिनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। मानो होनबा बेवहाय थानाय जेसेबांखि बाखिन्दाफोर दङ, बे बाखिन्दाफोरा आंखौ मोजां अनसायनाय होदों आरो गोजोन फोरमायनाय होदों कि जाय थांनांगौमोन जों होसोलांनो एसेबां उसुबिदा मोनोमोन। टाइम टेबोलनि खोथा दंमोन, बेवहाय जोङो मोनदांस'वा बा मोनहैस'वा बेबायदि जायोमोन। नोंखौ होसोलांबा बे टाइम मिलायैनि थाखाय जोङो मोनबोआ। क'क्राझार टाउनाव थाङोबाबो माबा मोनसे खामानियाव थांनानै ओरैनो बेयाव हाबबोनो बेबायदि टाइमानो मिलाया। दा दिनै नों बेवहाय गसाइगावआव फैनानै जोंनि थाखाय मोजां जाबाय। दिनै गसाइगावआव टाइम दिहुननो हानानै जों गावनि देहानि फारसे नायनो हागोन होननानै जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो गसाइगाव बासिन्दाफोरा बांसिनानो। बेनि थाखाय आं गोजोननाय दङ।